Hi everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। नै दा जोंहा फुङावनो आङो नोंथांमोननो दै अखा हादोंमोन ना बिरादनो, ओमफ्राय दै देरनायखौ देखायनो नागिरदों। दाबो अखाया फ्रि फ्रि हादों, ना मोनलाबाय थादों आरोना लोगोफोर ना सारनायखौ देखायहैनो। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। दै नायहैनो नागिरदों जोङो दै। फ्रेन्ड्स खुलुमबाय। नोंथांमोनहा बिमा जादोंब्ला अब्ला बेखौ नोंथांमोननो नांगौ जाहैगोन। जोंनि खानायखौ जोंनि मोखांखौ जेरैबायदि जोथोन लायो जोङो गाव गावनि देहाखौ बिनिख्रुइ खमसिन जोथोन लायो। बेनो जाहैबाय जायफोरा बिमा जाखांबाय बिनि थाखाय आं मोनसे प्रडाक्ट लाबोदों। बेनो जाहैबाय फार्मिं टनिं फर ब्रेस्ट सिराम आरो बेयो मोनसे। ओमफ्राय नोंथांमोनहा बेखौ फुननो हागोन जायफोरहा बेखौ लाजिनांगौनि खोथा गैया। बे जाहैबाय ब्रेस्टनि थाखाय जायफोरा बिमा जाबाय। बिमा जाब्लाथ' उन्दैया गाइखेर जाखागोन, बिदि जानायनि उनाव नोंनि ब्रेस्टआ गाज्रि जालाङो। जेब्ला जोंनि देहाया माबा मोनसे गाज्रि जायो अब्ला जोंनि गोसोआ मोजां मोना। बेखौ मोजां लाबोफिननो थाखाय बे प्रडाक्टखौ बाहायबानो जाबाय। बेनो जाहैबाय Forming and toning serum for breast can make a change. Stimulates collagen production. Improves elasticity. Form and tone skin. 100% natural and plant-based. This serum helps restore the elasticity of saggy breasts. Forming and toning serum. प्रडाक्टखौ नोंथांमोनहा बबेनिफ्राय मोननो हागोन होननानै बुङोब्ला जोंनि इन्डियायाव बेसेबांनाखि शपिं एपफोर दं, जेरै एमाजन, मेन्ट्रा, एजिअ, फ्लिपकार्ट, मिश' बेफोरनि गेजेराव नोंथांमोनहा बायनानै लानो हागोन। दैबाना नायनो नामा नोंथांमोनहा? दैबाना जानायनि चान्सेस दंलै। नै दैबाना जागोन बायदिसो मोनबाय आं। दानो बिसिबां देरखाबाय। नै दैबाना जासिगोनसो जोंनिथिं लोगोफोर। दैबाना अखा फिसा फिसा हादों, बेखायनो साथा हमनायजों साथायाबो गलाब लाब गरमबाय। गोसोम सोम मोनबायना आं। अखा फिसा फिसा हादों। लोगोफोर दैया खाथियाव फैथारबायनो। बानासो जासिगोन बाना। गिथावथाव नुथारोलै। नाखौ बायनो थारो नै। बुरजा बुरजा मोनथारबाय दा। आयु नोंनिया खोथिबायनो दं नै। नोंना अबेया बाबा? आंना दै एसेयासो। नोंनिया बुरजाथारलै। दैबानानि ना। नास्राय गोरि ना मा बेलाय? खोथिबो मोनलायदों माथो। बुंनायालाय सोरनि? आयु नै दैबानानि नाया। खोथि ना माबाया? बुथिया थारलै।
ini bukti ini. Apa? Hah? Sini. Bawa juga mana saya mau beli. Bela जोंनि बाबा sudah. लांखांबाय. दासो फैदों बे मा बेसेबां मोनो बेलाय? दा खेबैगोन र'. बैथिं ना माबादों खोमालै थाबाय थानाय. नै बिनिया थोबायलै बुरजा मोनथारबाय. दैयानो अयथासार दाहारबा. Mana guyaan Bapak? Sargasnya masih fैबाय थोथारो मासेबो फैयाना. लोगोफोर उन्दै गथ'आनो माबायदि ना सारदों जोंथिंजाय नानि माबा हाबजोब्बाय. नानि लबा हाबजोब्बाय आरो माने. गिबावा दैखौनो एफाराब गिदिर दैखौनो गिबावा. नैबाव थानानै सारगासिनो बियो. गियाखै नोङो? सारलाय खनसे सारबावलाय नायनो. गिया आरो नोङो? नायलाय उन्दैथार क्लास 7 ना माल' फरायनाय. नै होसिगोन बे जियानो अरा होनदां. Mana guyano? Oरैनो मोनथाराखै माथो.